दाउदेरे हो लिभिस्टन मा एखुथा समाव सफैनायखाय सोमोनांदों बेनो नोंनि गोदै गोदै रावा मिथिजोब्बाय आङो नोंनि बे सोलोफोरखौ लिभिस्टन नों बेफोरखौ मा बुंदों नों साननाय बायदि जेबो नङा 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 नोंनि बे थगायनाया आं नोंखौ मा थगायखो लिभिस्टन नों मानो बिदि बुंदों आरो आंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया दाउदेरे आं जा नुनांगौ आंनि मेगनजों नुजोबखाबाय गनायगोन आं गनायगोन आं नोंसिनि मोजां मोननायखौ हेंथा होआ ओइ नोंथां सोरखौ मोजां मोनलायो बुंदों सोरखौ मोजां मोनलायनायनि बाथ्रा बुंदों लिभिस्टन नों आंखौ मानो बिदि सानदों नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया दंमोन नाथाय दा गैला नों आंनि मोजां मोननायखौ मिथियासै नों आंनि अननायखौ बुजियासै आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों आंखौ दिनै मानो फोथाय खेबस' खालामनो नागिरखो दिनैनिफ्राय जों सानैजों मोजां मोनलायनाया फावथिना बायदि जाना थाबाय नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंथ' नोंखौ बावाखैना आरो नों जा नुदों बेबायदि नङा बेथ' आंनि लोगोसो आं नोंनो खिथाखादोंमोन माथो नाथाय नों दिनै मानो जोंखौ बेफोरबायदि सन्देह खालामखो खोमाजोंल' खोनानायमोनब्ला आं फोथायालासिनो थानो हागौमोन नाथाय दिनै आंनि मेगनजों नुबाय अब्ला आं बोरै फोथायालासिनो थानो नों मानो बुजिया नों मानो बेफोरबायदि बुंबाय थादों बुजिबाय गासिबो बुजिजोब्बाय बुजिनायखायनोथ' बुंदों आं दिनैनिफ्राय नैबे आंनि आबुं जानानै थानाय बिखाया लांदां जाबाय नोंनि थाखाय मा सानदों नों लिभिस्टन आं मालाय माखौ सानबावनो बेखौनो सानै दं आं आरे जाय मानसियानो जों एसेबो गोसोखौनो गैथारलाबा बे मानसिखौ साननानै मा लाब मोजां मोनलायनायाव बेफोरबायदिया थाखायो नोंनि जिउआवल' बेफोरबायदिया जाया गोबां मानसिनि जिउआवनो बेफोरबायदिया जायो बेफोरखौ लानानै मानो इसेबां मानि सानबाय थादों नोंहाथ' आरो न'खरबो नायनांगौ बिफा गैया बिनानाव सासे आरो बिमा सासेल' दङ बिसोरनि थाखाय नोंहा साननांगौ दङ आं मा खालामबावनो बिरदाव आंनि गोसोआ खालि बेखौल' सानफ्लांबाय थाग्रा जाबाय साननो हानाय गोहोआ बयनावबो दङ नाथाय गोहोआ दं होननानै बेफोरबायदि एसेबां सानहाबाय थानानै जाया नोंहाथ' न'खरखौ नायनांगौनि खोथा दङ हिन्जावआथ' बेल' नङाना बिरदाव आं दि दाउदेरेखौ इसेबां मोजां मोनोमोन नाथाय दा बे मोजां मोननाया फैमाल जाबाय लिभिस्टन मोजां मोननायनि लैथोआव गबोनाया जोबोद गाज्रि जाय बे लैथोआव गबोगोन बिनिफ्राय सिखांफिननो थाखाय जोबोद गोब्राब जागोन आंबो बेखौ मिथिगौ मानोना आंबो सानसे समाव मोजां मोननायनि लैथोआव गबोखांबाय बिरदाव आंनि गोसोआ मानोबा गुद मोनसै बेखौसो साननो ना आं न'खरखौसो साननो आं लामाखौ नागिरबाबो मोनासै लिभिस्टन नोङो गोसोखौ हमथानांगोन नोंस्रानि मादै आरो नोंनि
बिनानावनि मोखांखौ नायनानै नोङो गोसोखौ गोरा खालामनांगोन। आं थागोन नोंजों लोगोआव, नोंखौ अरायबो हेफाजाब होगोन। आं अरायबो नोंजों लोगोआव आंगो बायदि जानानै थागोन। लिभिस्टन, नों जेबो जिंगा दासि, आं दं नोंजों लोगोआव, आं अराय सम थाफागोन। ददेरे, नों मानो इसिबां दुखुआव थाबाय थाग्रा जालांखो? नों मानो गावखौनो एसेबो सानाखै? आंहालाय आरो साननाय आरो दुखुनि अनगा माथो दंबावो? बेल' आंजों गले गले गेलेफैबाय थायो। नों बेफोरबायदि सानबाय थानानै नोंनि देहाया मा जालांगोन ददेरे? बे आंनि जिउ मोनसेया मा जालाङो जालांथोंसै, आंनि गोसोआ बोरै दैथिङो बेजोंनो गोसोबायदि थांफाग्रा जानोसै। ओइ ददेरे, नोंनि खुगानिफ्राय नों बेफोरबायदि रावफोरखौ मानो लाबोबाय थायो? दुखुआ नोंहाल' गैयाना, बयहाबो दुखु थायो। नाथाय बे दुखुखौ सहायनो हानांगोन, हमथानो हानांगोन। नाथाय आंनि गोसोआदि एसेबो मानिथारा। आंनि बे जिउआव दुखुजोंनो साग्लोबबाय। दिनै जों सानैखौ गाज्रि नोजोर लानानै लिभिस्टनाबो आंखौ नागारलांबाय। अब्ला आं बेफोरबायदि गोसो लानानै बोरै थानो हागोन? बियो मिथिस'यैयाव गोसोआव गाज्रि सानफ्लांबाय, सन्देह खालामफ्लांबाय। ददेरे, नों बिनि खाथियाव खनसे थां आरो गासैबो सिंनि बाथ्राखौ नों नोंनि खुगाजोंनो फोरमायहै। नाथाय बियो आंखौ गनायनाय नङा। एसेबां मानि अनोमोन आंखौ लिभिस्टना, नाथाय दा गावनि गाज्रि नोजोरनि थाखायनो आंखौ बियो नागारलांबाय। बियोदि आं बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायगोन, आं बेखौ माब्लाबाबो साना। जुदि बियो नोंनि सायाव थार अननाय दङब्ला बियो नोंनि बुंनायफोरखौ फोथायगोन। जेखिजाया बिनि खाथियाव थांनानै खनसे फोरमायहै आरो नोंसिनि थार अनलायनाया सानसेबाबो जाफुंगोन।
ददेरे ओइ ददेरे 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 हो बावबो गैया बहा थांखो बेलाय मबाइलाबो वर्कशपआव बहा थांखो बेलाय ना दुखुजोंसो माबा मोनसे जाबाय नामा है ओहो बिदिथ' जेबो जानाय नङा बहा थांखो बेलाय ना बहाबासो दंहैयो नामा बेलाय लिभिस्टन लिभिस्टन नों सोर नोंलाय अ सरि बे गामिया इन्टिबिलना औ नों बेखौ सिनायो नामा बेथ' लिभिस्टनसो जोंनि गामिनि ओमफ्राय मा जाखो बियो दा बहा दङ बेथ' दासान्दि माखासे प्रब्लेमनि थाखाय न'आव दंफैयो प्रब्लेम मा प्रब्लेम प्रब्लेम मोजां मोननायनि प्रब्लेम बियो मोजां मोननायनि लैथोआव गब्र'नानै सिखांफिननो हाया हाया जागासिनो दङ बियो सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन बेफोरबादिनि थाखायनो बियो गावनि मोजां मोननायखौ गोसोखांबाय थायो जाय मानसिया थार गोसोजों मोजां मोननो गोरों बैफोरबायदि मानसियासो मोजां मोननायनि ओंथिखौ मिन्थियो आरो हमदां हायो थिग बेबायदिनो बिनि जिउआवबो जानानै थांदों बियो सासे सिख्लाखौ मोजां मोनोमोन नाथाय बे सिख्लाया बिनि थारनायखौ नेवसिनानै गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायदों बेनिखायनो बियो जेब्लायबो दासान्दि दुखुआव थाग्रा जादों बेस्रा बिमा सासे आरो बिनानाव सासेल' बेनि अनगा आरो बिफाबो गैया बेखौ लानानैब्लाबो बियो जोबोद दुखु जायो आरो बेराफारसेथिं मोजां मोननायनिबो दुखु दा बियो बहा दङ दा बियो न'आवनो दङ मोजां मोननायनि थाखायनो बियो गावनि फरायनायखौ नागारनानै गामियाव फैफिनबाय आं बिसिनि न'आव थांनो नों आंखौ दोनलांनो हागोन ना हागोन नाथाय नों सोर बेफोर गासिखौबो नों उनाव मिथिजोबगोन थौ नों आंखौ बिसिनि न'आव दोनलांग्रोदो जागोन दे थुदो बिदिब्ला